Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel RRB exam जासिगोन admit नोंथांमोना डाउनलोड खालामनांसिगौ दा बोरै डाउनलोड खालामगोन आरो बे एग्जाम डेटआ जाबाय 17 आगस्तनिफ्राय स्टार्ट जागोन आरो बेयाव जोंहा एडमिट डाउनलोड खालामनोब्ला आईडी नांगौ जायो आरो बे एप्लाइ जादोंमोन 2019 आव गोबां भेकेन्सि दंमोन दा नोंथांमोना बावबाय जानांगौ आईडी खौहाय एबा सोरनाबा गोमाबाय मानोना जोंहा गोबां गोबाव जाबायमोन 2019 आव जेला एप्लाइ जादोंमोन एग्जाम जायालासिनो थाबाय थानानै दासो एग्जामा जासिगोन कन्डाक्ट जासिगोन आरो बे जाबाय अनलाइन एग्जाम जागोन नोंथांमोना गुवाहाटीयाव थांनानै एग्जामखौ हैनांसिगोन एसएससि बादि एग्जाम जागोन अनलाइन कम्पिउटाराव नोंथांमोना अनलाइन एग्जामबो होनांगौ जायो आरो बेयाव एग्जाम होयोब्ला नोंथांमोना 250 ना बेसेबांबा पेमेन्ट खालामदोंमोन बेखौहाय मोनफिननाय जायो दा जायखि जादोलिया जों बेखौ नायफिनगोन नेक्स्टआव गासैबो डिटेल्सखौ एग्जाम फिसा बेसेबां दङमोन आरो लोगोसे नोंथांमोना मा सिस्टेमजों एग्जाम होनांगोन लेंगुवेज होनाय लोगो लोगो हिन्दी आरो इंलिश मोननैल' मोनगोन आरो बेखौहाय नोंथांमोनाहाय गुवाहाटीयाव थांनानै एग्जाम हैनांसिगोन दा लोगोफोर आं फैखाबाय अफिसियेल साइटआव बेनिफ्राय मबाइलखौ नोंथांमोना जेब्लायबो डेस्कटप साइट खालामना ला अब्ला मोजां पेजआ अपेन जायो स' बेनिफ्राय रेलवे नेम दङ बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन गुवाहाटीखौ होनांगोन बेयाव मोनसे जन थायो नालाय गावगाबागाव मोनसे जन थायो देन जों बेयाव गुवाहाटीखौ होनोसै दा बेनिफ्राय नोंथांमोनाबो बयबो सोलोंबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनानै अब्ला आईडीखौ मोनफिननानै रिकभारि खालामनानै एडमिट नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनानै लानो हागोन दा जायखिजाया जों बेयाव गुवाहाटीखौ होनोसै फैदो देन होबाय बेनिफ्राय नोंनि नाम होदो बेनिफ्राय बार्थडे होदो आरो लोगोसे मबाइल नाम्बार इमेल आईडी बेनिफ्राय आधार कार्ड नाम्बार मोनथामनि गेजेराव मोनसे होबानो जागोन जाय रेजिस्टार दंमोन एप्लाइ खालामनायाव बेनिफ्राय सिकिउरिटि कोडआव जेरै दं स्मल केपिटेल जि दं बेखौनो होनांगोन बेनिफ्राय नङाबा गोरोबाबा मोननाय नङा स' बेनिफ्राय होनाय लोगो लोगो साबमिटआव क्लिक खालामनो हादो दा साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो मा जागोन जों आईडीखौ मोनफिनगोन जाय आईडीआ रेजिस्टार आईडी आरो बे आईडीखौ लानानैनो जोङो एडमिट डाउनलड खालामनो हागोन जेब्ला नोंथांमोना लिंकआ एक्टिभ जायो बाथ्राया बेनो एग्जाम डेटनि सानब्रै सिगांल' नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हागोन आरो लोगोसे एग्जाम सिटिखौ नोंथांमोना थाबैनो नायनो हाथारसिगोन आरो जेब्ला लिंकआ आसामनि थाखाय एक्टिभ जायो आं नोंथांमोननो भिडिअ लाबोगोन नाथाय गुवाहाटीयावनो बांसिन जाखायो आरआरबिनि एग्जामा स' बेनिफ्राय नेगेटिभ दङना गैया जों गासैबो डिटेल्सखौ फारि फारि नायगोन नेक्स्ट भिडिअआव जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लादो आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो दानिया जोङो फै रिकभारि खालामसै जोङो बेयाव गासै फिल खालामबाय आंनि आईडीखौ बेनिफ्राय जोङो रेजिस्टार आईडीखौ मोनफिनसिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था स' दानिया जोङो साबमिट होनाय लोगो लोगो मा नायदो नै आईडी फैबाय दा नोंथांमोना बे आईडीखौहाय सेभ खालामना लादो आरो बेखौ होनानैनो नोंथांमोना जेब्ला एडमिट होयो अब्ला डाउनलड खालामनो हासिगोन बे आईडीखौ लानानै स' बेनोसैमोन दिनैनि आरआरबिनि आपडेट बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना नेदो गासैबो डिटेल्स सिलेक्सन प्रसेस बेनिफ्राय नेगेटिभ आरो लोगोसे बेसेबां नाम्बारनि आनजाद जागोन जों गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोननो लाना फैगोन